सानजा गामि आफादाव दिनैनि जे जोंनि त्रिपुरी स्टुडेन्ट एसोसिएशननि प्रेस कनफारेन्स अंखा जों 5टा बिषय थैनाय कायसा मेमोरेन्डाम लेखा जोंनि अनारेबल डेपुटी चिफ मिनिस्टार जोंनि अनारेबल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार तो जोंनि मेमोरेन्डाम अंखा दाबुक जे मोस्ट इम्पर्टेन्ट बिषय जे कक बरक डिपार्टमेन्टआव जे एसिस्टेन्ट प्रफेसर नियोग खायजायगा आबोनि बागै जोंनि गोबांमा स्टुडेन्ट जोंनि बरक BF MA पास खायजाक दङ कक बरकआव केवल डिप्लोमा खायजाक मास्टार डिग्री खायजाक गोबांमा टिचार दङ जोंनि 22टा डिग्री कलेजाव टिचार साबजेक्ट दङ तारपरे जोंनि स्कुलाव कक बरक फोरोंजानाय दङ तो आबोनि बागै जोंनि कोनो पार्मानेन्ट टिचार गैयै जे आदार्स टिचार रैसे कक बरक क्लास दङ तो जोंनि डिमान्ड दङनो जे एनि हाउ इ बसराव जेसे खायफानो कक बरक टिचार मानानाय जुदि बरनो बीएड करि हिनाय बा बरनि वो हिनाय हंकाय जे बीएड प्रोसेसिंग कक बरकनो बतिखाय बीएड खायरुइनाय बरनो टिचार ना बागै आबसिनि फर्स्ट मोस्ट इम्पोर्टेन्ट दाबि जोंआबो ओयासा मोनसिनि दाबि सालावै थानाय मायासा कारण ताम हंकाय चिनि सब्जेक्ट दङ जों परिमैया आदार्स टिचार फरायना हंकाय आबनो जों थागि दंया जों आबन बागै चिफ मिनिस्टारनाव थांनाय चिनि अनारेबल एडुकेशन मिनिस्टारनाव जों थांनाय इमो फर्स्ट पॉइंट द्वितीय पॉइंट हंकाय जे त्रिपुरानि विधानसभा वाइज बा जे लोकसभानि जे पार्ट माने अवाइसो जों ट्राइबल यूनिवर्सिटी चिनि कासे डिमांड विशेष करे एडिसी एरिया दलाई डिस्ट्रिक्ट बा नॉर्थ जेहेतु चिनि दलाई डिस्ट्रिक्ट कासे मिडालक लायो चिनि त्रिपुरा हास्टेनि बिसिंनि कासे दलाई डिस्ट्रिक्टआव मिडालक अ जागा चिनि बरक गोबांमा तो आबन लागै जों जा कासे ट्राइबल यूनिवर्सिटी नांगौ जेटा सेंट्रल एबा स्टेट मादमे जागा चालंना बागै तो बिशेष चिनि बरक गोबांमा जारा आयन हाकसाले तने बरक फाय हयतो यूनिवर्सिटी परिमेया तो अ जागा कासे यूनिवर्सिटी अंखाय चिनि बेलाय जाखुना चिनि बरक बागै आरो द्वितीय अंखा एकलव्य मॉडल रेसिडेंस कॉलेज स्कूल तो दङ हायपानो चिनि त्रिपुराव कॉलेज गै आबन बागै जों एकलव्य मॉडल रेसिडेंस कायसा कॉलेज नांगौ चिनि तो आं आबन बागै जतनो कायसा उनाय दरगो जे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन तंनाय नरक जतनो सहयोगिता खायजनो जाते बाहायकाय सঠিক ভাবে এই সিনি দাবি রংনো সম্পূরণ খাইমানাय আরতে কাছে अंकाय যেটা যে করোনা ভাইরাসनि ফলে সিনি স্টুডেন্ট রক বাইরে যারা পড়িত নাই গোबांमा বরকটা নগর রিটার্ন নংজাক অনেকজনে কোর্স কমপ্লিট পাইজা তো বরংনো কাইসা ट्रेनिंग नि माध्यमे स्किल नि ट्रेनिंग नि माध्यमे जे बंनो सामुं याफाना बागै सिनाबो गभर्नमेन्ट कासे जों डिमांड दिखा आर द्वितीय हंकाय जेसिनि स्पेशल ड्राइव फॉर ट्राइबल अनएम्प्लॉयड यूथ रिक्रुटमेंट सिनि जाता माने स्पेशल ड्राइव नि जाता सिनि ट्राइबल डिपार्टमेंट नि अ जागानि जे अनएम्प्लॉयड सिनि चाकरि मायरनो कासे स्पेशल ड्राइव नि माध्यमे रिक्रुटमेंट खायनानि कारण वैकेंसी एज पर प्रोविजन जे प्रोविजन अनुसार सिनि डिपार्टमेंट नो सिनि बरक गोबांमा चाकरि तलां जायगायाव दङ अ जागा आबनो फुलफिल खायनो नांनाय सिनि डिमांड अ 6टा डिमांड थै सिंतिनि सिनि अनारेबल डेपुटी चिफ मिनिस्टार अनारेबल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार जनो कक रेखा बरक विशेष करे अ कक बरक मिरत जत जे रिमानिसिं पॉइंट आबो बेबं नांखुमान आ हायपाना आबन बिसिङाव कायसा सिनि जे कक बरक एसिस्टेंट प्रोफेसर नि आबन बाग आबो बेलाय नांखुक माने कारण आं खायो जत स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन अमन बागै चाइतकथु कारण ताम निकाय अमसिनि कायसा मूल विषय दाबि आबन बागै आं जतना आंतसा हामजों याफारो जाते नरगो अ बिषयनो तै नजर दिदि बा बतै खायनाय मनो लाइनो तुंतुइनाय बरनो एस पानि नियम अनुसार जों कॉलेज अंटू बा स्कूल अंटू टीचर जाते माना बागै चिनि डिपार्टमेंट होते चिनि कक बरक डिपार्टमेंट होते तिनी